दिनै बे समस्तियाव इउपिपिएल दोलोआ देरहाबाय। आं नोंथांनि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंबाय, जुदिहे 2 मेआव जुदि बिपिएफ बा इउपिपिएल सरकारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। आरो नोंथांमोना कुइसन खालाम, 2 मेआव जुदि हाग्रामाया इउपिपिएल सरकारखौ फोजोबनो हायाब्ला हाग्रामाया आंनि गारियाव बारसोमना थैथों होननानै। लाजि गैयै मानसिया लामा खाथियाव साथा फांथेफ लानानै खिखायो, हाग्रामानि आखलाव बिदिनोखा। राजखान्थि हान्जाया माबोरै सोलिगासिनो दं नोंथांनि दैदेननायाव सार? बाइक रेलिनि गेजेरजों बेखौ रोखा बुंनो हायो जे दिनै बे समस्तियाव इउपिपिएल दोलोआ देरहाबाय आरो कन्टेस्टआबो जोंना बिजेपिजोंनो जागोन। बिजेपियाथ' जोंनि बन्धु, बिपिएफआथ' फेक्टरानो नङा, जों जे देरहागोन बे 100% सैथो। आरो आउट अफ 12 मोनसेखौ बिजेपिया देरहागोन, 11थाया इउपिपिएलनि जागोन। हाग्रामा महिलारि बिथांमोन जे बेयावहाय बिटिसिआव मात्र 3 बा 4ल' मोनगोन होनना बुंदों बे हाग्रामायाथ' बिदि बुंग्रा मोनसे सर'आनो दंखायो। आरो मोनसे बुंबावदों बे, नोंथांमोननि मिडियायाव मोनगोन मोनाखैथाय, एबारलायनो 2 मेआवहाय इउपिपिएल दोलोआ सरकारानो जोबसिगोन आरो बिथांमोना भिसिडिसिखौ गावसोरनो गायसनगोन होननानै। आं नोंथांनि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंबाय, जुदिहे 2 मेआव जुदि बिपिएफ बा इउपिपिएल सरकारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। आरो नोंथांमोना कुइसन खालाम, 2 मेआव जुदि हाग्रामाया इउपिपिएल सरकारखौ फोजोबनो हायाब्ला हाग्रामाया आंनि गारियाव बारसोमना थैथों होननानै। बिजेपिआव जयेन जानाय बर' रायजोखौ फानबाय होनना बुंदों हाग्रामा महिलारिया, मा बुंदों? बर' रायजोखौ सोर फानदों? बिपिएफआसो फानदों। माबोरै फानदों? 2008 सनाव बर'फोरखौ ब्लाड सेट खालामनाया सोरमोन? 2011 सनाव बर'फोरखौ ब्लाड सेट खालामनाया सोरमोन? 2014 सननि मोननै घटनाखौ सोर खालामदोंमोन? 1996आव बर' सानै बर' आइजोखौ रेप खालामनानै सिथारनानै सावथाल गामियाव दोनहैनानै सावथालजों बर'जों घटना जाहोनाया सोरमोन? हाग्रामासोमोन। आरो सोर बर'खौ फानदों होननानै बुंदों? एनडिबिआ मात्र बर' हारिखौ रैखाथि होनोसो एनडिबि जोनोम जादोंमोन। आरो बे एनडिबि एबसु गासैजों जयेन जानानै दाजानाय इउपिपिएल दोलोआ बर' हारिनि थाखायसो मावनो नागिरदों, जायनि जाहोनाव जोङो बर' रायजोखौ दुबियासिम लांनो नागिरदों। आरो बे दुबियासिम लांनो नागिरनाय जोंनि रायजोखौ होबथानानै दिनै जोंनि जा मिजिं बेखौ होबथानानै बिपिएफआ गावसोरनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय जोंनि गेजेराव हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान डिभिजन खालामनानै आरो राजत्व खालामनो नागिरदों। बिथांमोननि महाजोता इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मायबाखौ खालामनो हागोन? इट्स नट ए मेटार फर आस। बे जोंनि थाखाय जेबो मेटार नङा, जों साननो गोनां दरखार गैया। लाजि गैयै मानसिया लामा खाथियाव साथा फांथेफ लानानै खिखायो, हाग्रामानि आखलाव बिदिनोखा। गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर। बाक्सा जिल्लानि कुमारि खाथायाव बाथौ हारिमु खुलि लुफुंनायनि मावबिथांखि लानाय जायो। फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि।